ब्लगिं फैगासिनो गाइसफोर साननैसोनि उनाव मास मोनसेनि उनाव मट' ब्लगिं फैगासिनो फार्स्ट राइडखौ खालामगोन अरुणाचल चाइना बर्डार नोंथांमोना नेनानै था आरो साबस्क्राइब खालामोबा खालाम Hello everyone, welcome back to my YouTube channel. YouTuberफोरा एसे फाग्ला जाखायोनो बाजै मा लांनो फैदो? साव लांनो दिनैनि ब्लगखौ दाखिलनि दखाननिफ्राय सुरु खालामबाय बेनिफ्राय जोंहा जारनिया जागोन नैबेजों जागोन गाइसफोर नायनानै ला सरि गाइस बुङा मा स्टाम्प लाखाबाय आङो जोङो दायो एसे डेन्जार जायगायावनो थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ ओमफ्राय दाखिलनि दखानखौ एसे एक्सप्लर खालामनानै होनो आं बहुत मोजां माल मोनो खिन्थु दखाना खालिसो आरोना बिराद बिक्रि जायो बिथांनिया नैबे बिराद माल दंमोन नै दामि माल दंमोन खिन्थु सब खालि जाजोब्बाय नैबे गाहायावबो एकदम पुरा खालि जाजोब्बाय खालियानो खालि ओइथिंबो खालि दिनै माल लाफागोन नामा नोङो माल लाफागोन नामा लाबोआ दे बाजै लामा हाजिरा दं नामा गैया माबा माइफोर गायदों नामा बाजै गायाखै बाजैया एसे लाजिनाय बायदि नुनानै लालासै थांसै जों दायो थांनो ओंखारदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था एकदम आंनि भिडिअआ माने भिउ जाथाराखै बे साननैसो बेनिफ्राय साबस्क्राइबाबो बारा बारायथाराखै एसे बारायनानै हो शेयार खालामलाबायना हो ओइ फेसबुकफोराव वाट्सएपफोराव थुला थुसि थुना हो दायो बेनिफ्राय आं सालायसिगोन आरोना गारिखौ मा गारि मोनलाय जोंनिया दुकाटिसो जोंनिया दुकाटि नोंखौ खेबनांगौ मा जादों नोंलाय मा जादों हा ओरैबोला खाथिबोला मा लादों जेनेबा मा खालामदों नोंलाय मिगिगोला हाथायखौ हिनलाय गैला फाग्लानि हाथायासो सिख्लाफोरा नायनाय नंला नोंखौ थिनोबो एसे मोजाङै नायब्रा दारिफोरखौ एसे साफा सिनना ला आंनि बायदि मा मेराय गुराय ना मागुरनि थांबाल थां दारि बिलाय सिनना ला र' एसे स्टार्ट खालामनोसै मादि स्टार्ट खालामोमोनलाय नोंनिया गारिया बेनिफ्राय साफ्रेनोसै ओइ र' बरिया टाटा बाय बाय सी यू टुमरू हेलमेटखौ लाना र' दे बख' अके थांबाय थानोसै जों दायो चिकेन पक'रा ओमफ्राय मा होनना बुङोमोनलाय प्लाव बायदिसिना जाहैनोसैलाय Sidang pada Tezpur menibah, boleh tambah Luxembourg mau menibah, asli bay. Tadi balik pada beberapa jam dah sih, masih bermain saja benar. Gari gura lana kau depan. मा बुंनो जों दायो बालिपारा मोनबाय आरोना गासिबो बालिपारा मोननानै बायदिसिना जाबाय लोंबाय दायो थांनांगौआथ' बहुत दंबावो दंनायालाय मा गारिया बेफोरबायदि गारिखौ लायालै आङो बालिपारायाव चिकेन बिरियानि जाबाय चिकेन बिरियानि जानानै माथो आंखौ बेखौनो थांगोन दा बालिपारा टाउनखौ एसे देखायसै नोंथांमोननो गाइसफोर एसे सानफुनि लान्चखौ माने हटेलाव खालामबाय आरोना जोङो देखायसै नोंथांमोननो लुगैगोन ना
जाबाय जानानै गय सय जाबाय दा थांनोसै ओमफ्राय बेंकनि खामानिफोराबो मावखांजोब्बाय दायो थांसै जोङो न'आवथ' थाङा थांनायालाय आरो बेलेग खामानि दंबावो बे खामानिखौ न'आव एबार बागान गेजेर गेजेर थाङो मा थाव सोदोंमोन थाव सोनानै दा राङापारा रडथिं थांसिगोन आरोना जोङो गाइसफोर दे र'खौ भाई जारा साफार खर' ओरैसै आरो राङापारा थांगोन जोङो दायो राङापारा गाइस बालिपारायाव खामानिया कमप्लिट जाबाय जानाय लोंनायाबो जाबाय चिकेन बिरियानि माबा माबि बिरियानि अनेक जाखांबाय दायो लागाव राङापारा बेसेबां स्पिडआव सालायदों बिराद दुगा लागायदों माहाय मोजां हमखानांगोन ससिनोबो जानाय नङा नङाबा लावनोबा लावखानांगौ गय जादोंमोन नालाय गाइसफोर गय जानायाव एसे माबाफोराव एसे नांथादों चिकेन बिरियानि जानाया गोदोनाफोराव एसे नांथाना दंमोन खोमान्दां ग्लब थांबाय एबार बोथोराव दायो एसे मोजां खालामना होबाय दै फुङावबा दा ओरैबायदि अखामोन गाइसफोर मा बुंनो न'निफ्रायनो ओंखारनो हायाखैमोन दा आं बेनिफ्राय 8टा बाजिनिफ्राय पुरा 10टा बाजिसिम उन्दुनाया दा होखावलायबाय नै फाग्ला सान्दुङा बिदिनो मा होनना बुंनो गय जानानै बायदिसिना पेक उखिबाथायनानै थायो मा जानांगौ दालाय बन्द' नामा बेनो प्रब्लेम गिदिर प्रब्लेम बेनोथ' थान्दाथार माथो नुनायाथ' नुदों नोंथांमोना जोंखौ सानैखौबो मिर'रावनो नायदो दायो जों आम्राबारि कलेज मोनसिगोन बन्धु हकल हमलोग अभी आम्राबारि कलेज क्रस करने वाला है ओरैसै आरो राङापारा टाउनाव हाबहैगोन नामा हाबहैला ना हाबहैगोन लाला उनाव लानोसै उनाव लामाफोरावथ' बिराद हाइ फाइ जाबाय जानायालाय बेनो नै नायनानै ला आम्राबारि कलेजनिथ' भिउवारफोर दङ दंनायालाय आम्राबारि कलेजाव फरायनाय साबसक्राइबारफोर दङ दंनायालाय नोंसिनि कलेजखौ माहाय खेबनाय जाबायलै गारि मोजाङै सलायमा सराय गोदो एडमिसन खालामदोंमोन आंबो खालामनायालाय बेयाव खिन्थु मा खालामनो उपाय गैया आम्राबारि कलेजाव एडमिसन लादोंमोन लानाया डिग्रियाव बिराद दुगा इंलिस मेजरसो नालाय बावदोंमोन आरोना खिन्थु मा बुंनो खाफाला गाज्रि फरायनो मोनासै दा आम्राबारि कलेज बारबाय जोङो थांगासिनो मोसौ मोजाङै मोजां आला माबा माबिसो बुंलांसिगौमोन दानो थारमाने जोंफोरा मा होननानै बुंनो गाइसफोर इउटुबार जानायनिथ' सिमांथ' दंमोन दंनायालाय गिदिरथार इगारनेस होननाय बुस्थुआ दङमोन खिन्थु मा खालामनो माने इउटुबारनि माखासे इन्सट्रुमेन्टफोरखौनो बायनो हायाखैना माने फन खालामग्रा मबाइलफोरजोंसो जानला मानला भिडिअ खालामबाय थानाय जादों आरोखि बेनिफ्राय जोङो मा होनना बुङोमोनलाय देरिगा सोदोबफोरानो फैलायलाङा गया गैला नालाय गाइसफोर सोदोबफोरा थाब ओंखारा गय जाबासो सोदोबफोरा थाब ओंखारलांना मा होननानै बुङो गप्र' ना सप्र' बायदिसिनाफोर लानाय जायाखै नालाय बेनिखायनो ब्लगफोरा जोंनिया मोजां जाया गप्र' सप्र' लाबोला गप्र'खौबो लागोन सप्र'खौबो लागोन लानायालाय बेनिफ्राय जेब्ला बाइक लागोन ना होमबानिया एसे मोजां जासिगोन माने ब्लगा मट' ब्लगिं फैगासिनो गाइसफोर साननैसोनि उनाव मास मोनसेनि उनाव मट' ब्लगिं फैगासिनो फार्स्ट राइडखौ खालामगोन अरुणाचल चाइना बर्डार नोंथांमोना नेनानै था आरो साफाग्राफ खालाम बेयाव तिनिआलि मोनबाय दे गाइसफोर ओरैनो सिदा राङापारा थांबाय माथो ओंखारलाय राङापारा टाउन थांगोन हा माल लागोन दा होमबा
थुइ फाग्ला होद पाला बेयाव मोजां सलायलै स्लेट जायो पाला बेयाव आं गिनायसो मोनलायलाङोलै ओरै बाबा हाबबाय हाबनायालाय टाउन हाबबाय मा जाखो लाबो राङापारायाव ना गाइसफोर नैबे मोनसे अभार ब्रिजआ जानानै बिराद मोजां जाबाय आरो ना बेहेके स्पेसियेलि स्टुडेन्टफोरनि थाखाय बिराद प्रब्लेम जायोमोन बिजों ट्रेन थांलाय फैलाय अबसे दाथ' कमप्लिट जायाखै जानायालाय माने जागासिनो नै बिथिं देखायगासिनो जोंनिथिंजे थांनाय माबाया जायाखै दाबो मा होनना बुङो जोंनिथिं थांनाय माने नै बिथिं बेयाव तिनिआलि जायो आरोना बेयाव नैबेयाव तिनिआलि जायो नैबेथिं तिनिआलि नैबिथिंनो थांगोन आरोना जोंनि लामाया नैबिथिं थांगोन नैबे मोनसेथिं ओरै बेयो कमप्लिट जायाखै बेयो कमप्लिट जाबासो ओरैबायदि मोजां जासिगोन आरोना सुबिदा जासिगोन आरो बेहेके ओमफ्राय दाथ' मोनबाय बे दलंनि गाहायावनो टाउना लामाफोरानो गुसेबथार नालाय ट्राफिक बिराद जायो मा बुंनो आथिंगालाव स्टेसन थांबाय आजिखालि टमटमफोराबो बिराद डिस्टार्ब खालामसैलै हेब्रे देब्रेनो खारखनोबो हाया बालनोबो हायानो पुरा राङापारा टाउनखौ एक्सप्लर खालामनाय जाबाय दे गाइसफोर नायनानै ला बैयावहाय मोनसे बुस्थु नायनो नागिरदों जोङो दा आनबक्सिं खालामना देखायगोन बुस्थुखौ मा बुस्थु लायो नैथिं लेफ्ट साइडआव ओइथिं सिद्दा माने दिकेजुलि थांबाय मेहेर मोदलानि गामिथिं आरो नै बिथिं जाबाय माबा तेजपुर रड नोंसोरबो डिस्टार्बलै सैथिनोबो र' ओइलै इयावनो